इनके पुलावनो सिनी इलेक्ट्रॉनिक मीडिया रखना बिलाके हमबाई औजरा नरक सुनो कॉक संग पमाने बगै संकना बिलाय कोतरा के पाला जन थांग थांगो इरप्रो हा काशिबो इतिहास तामुन के ट्रिंग इनके जतन साइमानो संग साचा कपाई इंगमनि साल आदिनि से संग लेखाय फायो महाराजा जाजरफा 590 ख्रीष्टाब्दो जे बांग्लादेश थांनाय जुद्ध कपाई इंगमनि साल ओ सालना तुइनाय जों आदिनि से लेखाय फायमानि बिदिखौ जरा 1434 खोनानो खोना जों यापि बारनाय आ सालना जों यापि बाना थां दङ 1434 बोसोर सिगाङाव माके तंथगै फायमानि साल आबनि बगिनो खाजनि दाखुरक खोना अमरत स्टेनो बेलेको खदम ददम के ओ त्रिंगो पालाङा थाङै दङ ताइ सिनि एडिसि गभर्नमेन्ट अबनो जे खायकिया सामुं आबनो वे बनो बेलाय बेलेका हामबाय मारु अ माहायरम याजक नामानो बगै सिनि द फारगनि साचम कमाय तंगनि काबो गभर्नमेन्ट अमनो नामानि बगै ताइ बरक सामुं खायमानि बगै बेलेके हामबाय सिनि एडिसि गभर्नमेन्टनो ताइ महाराजनो बेलेके हामबाय मारु अ माहायजर बरकनो जे सिजारै तो माने तुरुक तुरुक है सिनि साचक कमाय थांमानि अ माहायाव इतिहास रक जों ताबु मानखा आबनो बगै खाजनि ताखुरक ताइ एलाकानि जौतो दिनि जे सोशल मीडिया ताइ यूट्यूब नाय तंगदो नरक खोना जतन मत चेन फादि गाहाम क्रंग फायबायदि ताइ जों खोना तंथलायनाय चालायनाय निंलायनाय अमायके जों गाहाम खैनाय जतन पार्टिसिपेट खायबायदि नै उनाव कयजो आसुं हामबाय যারা চিনো ভিডিও নাই তংনাই ইউটিউব তে সোশ্যাল মিডিয়াতে জনো হামবায়া ফরো খা হামিয়া ফরো जों तिनारो प्रेस फिट खायना बागै जों फाइजाक टिटिएडि हेडक्वार्टार खमुलुं मटर स्टैंड ताम निमाके जों जतन साइमानो खोना ट्रिंग बिसिकताल 21 डिसेम्बर 2023 जों साइमानो खोना सारा टिप्रासार नामे একটা फेस्टिव खोना जों साइमानो ट्रिंग साइमानो आ ट्रिंग नरगै खोना खमुलुं मटर स्टैंड चीनी टिटिएडि गवर्नमेंट बाय ऑर्गेनाइज खाजा लइजाक और खोना ट्रिंग पालायजन हरन ददमके बेलाय और अरेंजमेंट कथमा खाजाक खोना ओ ट्रिंगो चीनी बुबाग्रा फाइनाय चीनी एडिसिनि सीएम ईएम तंमायनाय आम परे चीनी समाजनि हदाखरक जतो समाजनि हदाखरक बबर फाइनाय जों इनभाइट देजाक बरनो खोना खमुलुं मटर स्टैंड बेलाय हरन ददम खोना ट्रिंग पालायजानाय आं जतनो आनि खाबाय खो कयनामु जोङो खोना जनो पाले फाइलायदि अजा जोंहा ट्रिंग पालायनाय एन्जय खायनाय तंथलायनाय तार नाचिन टिप्रासार नामे हुकुम मुकुम नामे एकटा फेस्टिवलनि जों साइमानो ताइ अ खोना ट्रिंगो गोबां मा टिप्रा हासनि रसामु करक दङ जेमन सिनि दाबिसना चंर फाइनाय बाय सनजिता सं बुकु सरगसि सं फाइनाय ताइ आपनो कारै जों साइमानो मिया टिप्रा आइडल और जों फिनाल हेंखा जों टिप्रा आइडल टॉप 3 विनार रंनाय एक नंबर तंनाय दुइ नंबर ताइ 3 नंबर टिप्रा आइडल नि जे टॉप 3 तंनाय खना बर बर ताइसा अ ट्रिंगो बर खना प्रोग्राम खायफैनाय आबागै जत हास्टन जत लोकरा आं कयनाय खाबे खुबे आंथि कयफिरो खरा जन और दले पाले फाइलायदि जों थार ट्रिंग पालायनाय हरन बदन बेले और कतर अरेंजमेंट न लुगि माखना स्टेज लाइट दक खना और अन्य रकम प्रोग्राम हायसि ता निमाके तो जे हामाया फरा मुसंगो जोंनि एडिसि गवर्नमेंट नबो ता निमाके खना ट्रिंग बेसिकली जों और लोकल तंगो प्लस बेसिकली एडिसि गवर्नमेंट अपना ऑर्गेनाइज खाइ दंगो आबागै जतन कयनाय हायनाय साथिरो खनासि और हास्टेन चिनि जे हाबु बाग्रा तंनाय समाज हदाकर तंनाय बे गोबां मानसिनि और डेलिगेट वीआईपी बर फाइबिनै आहाय हाय हामबाया फारै नंनो कयो खना खमुलुं मटर स्टैंड जों दले पाले फायै जों बसा ट्रिंग पालायना बागै हामबाय अन्य हास्टेलनि सिंगार बरा फायनानै थाङाव फायनायबा अन हास्टेलनि सिंगार जों तुबु नायमानि न किन्तु जों खना तुबु गरालिया ताम निना जतन बिजि शिड्यूल जों बांला सिंगार तुबु नायमानि बयले तुबु नायमानि किन्तु चिनियाव समय बेके समयनि व्यापारनि थांगा प्लास बांला सब ट्रिंग पालाय जागो न जों साइमानका बर वार बिजि जा बागै जों और लोकल सिंगार आं बुं खुगा जे दा बिसना चं तंनाय बा सनि तंनाय आबुनि आउटि प्राइडल टॉप 3 सिंगार बर खना और जगा बर और ताइ पाफुं खायनाय हामबाय आइडलनि जे गानायाबो कयजन आरो टॉप 3 एक मे चैंपियन रुपेश देवबर्मा बतंनाय 7 जन आरो तीन जन जे टॉप 3 में रुपेश फाइनाय राहेल कले फाइनाय ताइ सुस्मिता देवना बर माथाम तंनाय आरो खना हामबाय माने जों बंला फाइदिनि इनभाइट देनाय बाट अबे पाफुं अब टॉप 3 खायनाय आबो जों मापुला फुरनो आबो मा डिसन नाजाक ताइ नगरे सब फाइनाय फादर हास्टेल के फाइलिया जोंनि हाबु बाग्रा तंनाय ताइ समाज हदाना हर तंनाय
যত হদ নিন তো এই যত কথা নিয়ে তুমি অলরেডি বং ইনভাইট যাক তা চিনে দিছে হাপাংনি চিন সিএম সং এম সার সং পর্যন্ত তমনে এমজি সার তমনে